Yes, yes. आं दिनै जोबोद खुसि बिबारिया थारैनो आंखौ दिनै एक्सेप्ट खालाममारबाय मा साननानैबा एक्सेप्ट खालामफिनखो माथो गिसोयोमोननो बयफ्रेन्ड लानो नाथाय मा साननानै आंखौ एक्सेप्ट खालामखो बियो आं ओरैबायदि खुसिना आं माने खुसिखौनो लाख'नो हाला लुदुमियाबोनो फन खालामनो र' हेलौ लुदुमियाबो आंखौ बिबारिया एक्सेप्ट खालामबाय मा बिबारिया नोंखौ एक्सेप्ट खालामबाय थारैनो खालाममारबाय औ आब' औ गावगायानो फन हरनानै बुंदों आंखौ दे मोजाङानो जाबाय दे होमबा बिबारिया आंखौ आब' जाला बाजैसो जासिगोन बोसोरसेनि उनाव लाबोनोसैयानो आं आब' बाब्रे जागोन दे अबेसे नोंसोरबो हाबा जानो बैसो जाबाय नों बेसे जाखोलै 25 जाबायना जायाखै आब' आं 25 जाथ'वाखै 24 फैगौ बोसोराव आं 25 जासिगोन माने आङो 25आव हाबा खालामगोनलै आब' जागोन दे खालामनो हागोन आइमोनाबो बुंबाय थायो आंखौ मालाय थाब हाबा खालामना होगोननो बिहामजोनि ओंखाम संनाय जानो लुबैबाय खोनाहाय बिसोरो औ बिदिनोथ' जुदि आं दानो लाबोयोना बिबारिखौ थेवब्लाबोसो आइमोना जेबो बुंनाय नङा मोजांसो मोनगोन इस नंमारगौ दे न' आनैमोना बिहामजो नांगौ रोखोम खालामानो दे जेखिजाया बिबारिया नोंखौदि एक्सेप्ट खालामबाय आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय औ आब' नोङो मायबाफोर बुंनायमोन नामा आं बुंनाय माने मा बुंबावनो आरो आं माने बुजायदोंलै गासैबो बेफोरबायदि जाया होननानै आरो नोंखौबो मोजां होनना खिन्थाबाय ओमफ्राय उनाव बिदिनो गोसोआ एसे गलिलांबाय नामा अ बिदिखायनोथ' जेखिजाया एक्सेप्ट खालामबायथ' अ बिबारिया मोजांलै बिग्राया जोबोद मोजां मालाय सिख्लाफोरबायदि थंगालि बंगालिबो नङा औ आब' आं मोनथिखागौ मानसिखौ नुनानैनो सिनायखागौ आं आरो रायज्लायनायफोराबो जोबोद मोजां माने गियानि बायदि रायज्लायखायो बेनिखायनोथ' बांद्राय फसायो आं बेखौ मिथिगौ ना आङो बेनि महरखौ नायनानै मोजां मोनाखैथ' महराबो मोजां देनाय नाथाय बिनि आखल आखुफोराबो मोजां गोजा आं मिथिगौ नुनायानो सिनायगौ औ नंगौथ' आरो मोजां दे नोंसोर सानैखौबो जोबोद समायथारगोन जेखिजाया बिग्राय कंग्रेचुलेसन थेंक इउ आब' थेंक इउ नोंनि थाखायसो आंखौ बिबारिया एक्सेप्ट खालामबाय खोना नङाबा एक्सेप्टखौनो खालामनाय नङामोन गिनानै बेखौथ' आं दा मोनथिला थेवब्लाबो बिबारियाबो गुबुन सिख्लाफोरबायदि नङा दे आरो आंबो नंखाया न' आब' नोंथ' मोनथिखागौआनो ओमफ्राय सानैबो लोगो हमलायदो मोजाङै रायज्लायदो लोगो हमनाया जागोन र' आब' लाजिगोनबोलै लोगो हमनो लाजिनायाथ' लाजिखागोन नों रावखौबो लोगो हमफेराखैना थेवब्लाबो बिबारिखौ लाजिनाङा दे नोङो ओरैनोबाबो लोगो मोनखाबाय बेखौ रायज्लायखांबायबो लाजिनायालाय ओरै लाजिनाय नङा थेवब्लाबो एसे लाजिगोन दे थेवबो माखौबा सेंग्रा मानसियानो इसेबां लाजिबालाय मा जानो बेनोथ' ओमफ्राय आनैयालाय फैबायना फैयाखै आइया फैयाखै र' गाबोनसो फैगोननो अ ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों आंहा बोरमा दोस्लायनो फैदों र' ओमफ्राय ओंखामा जाबायना जायाखै नोंलाय जाथ'वाखै र' खुसियावनो जायाखै आं माने मा खालामगोन मा खालामा मोनलायलांबाय ओमफ्राय बिबारिया एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगोनो दसे थानानै नोंनो हरखादों आं माने खुसिखौनो लाख'नो हाला आङो दे मालाबाफोर फैबानो जाबाय दे ओंखाम जादो नङाबा हामग्लिजोबगोन नोङो खुसियावनो माला फैगोन जोंहानियावलाय थांगोन र' बैसागोफोराव थांनो सानदों आं दे जागोन दे बैसागुआव फैबानो जाबाय लोगो मोनगोन दे लांगोन नोंखौ आं बिसानियाव औ जागोन दे आब' आं बैसागोआव थांगोन बिसानि न'आव दे ओंखामा जादो अबावबा हामग्लिजोबगोन नोङो ओरैनो मानसिया लेंगाग्राखा औ दे आब' जानि र' आफानोबो खुरना होनोसै आफायाबो जायाखैमोन दे जादो होमबा दे बिबारिया एक्सेप्ट खालाममारबाय बिग्रायखौ आं जोबोद मोजां मोनबायलै बिबारिया आंखौ आब' होनना बुंबाय थायोना आब' होननो होला आं बेखौ बाजैसो होननांसिगोन लुदुमियाबो बुंबाय थायोना लुदुमि बाजै बुंनांसिगोन आं बेखौ एबार दा बेलासि थांगोन र' बिबारि लायनायाव खबर लानो बे बिबारिया बै फोजोंसार थकिबासखौ सानफ्रोमबो गोसोखांनानै दुखु खालामबाय थायोनो गाबबाय थायोनो हरावबो दा गोसोखांनाय नंला दे बिग्रायजों रायज्लायबाय थाबा बावलांसिगोन बियो लाब गैया बेफोरबायदि थगायसुला मानसिफोरनि थाखाय गाबना आंथ' दा फाग्रेबखौ नुबा बुनोसो लुबैयो जोला जोबगोनसो मोनबा मानोथ' मालै हाबाथ' बुगौमोनसो आं गबदाया माने बेफोरबायदि एबार जुदि बेफोरबायदि खालामबावबा आङो बिदानो खिन्थाना होगोन माने गासै एक्टिं देखायबाय थायो आंनि सिगाङाव बियो आं मोजां मोनालै बिदिखौ आं स्कुटारा आं दा न'आव थांनो बाबाय न'आव थांबाबो माबा माबि एक्टिं देखायबाय थागोन आरो खावलाय दांनो खानाय दांनो मोदोम दांनो नागिरबाय थायो आं एबार
दानिफ्राय बिमानो लागायना होगोन नङाबा बिदानो लागायना होथारगोन आं सानैनोबो लागायना होगोन आं बिबाजैखौनो बेफोरबायदि एक्टिं देखायबाय थानाय बियो लाजिया नामा मानो बेफोरबायदि आं मोजां मोनथारालै आं दा थांनोनो बाबाय आइ दालिम ओंखाम जाफैदो दसे उनाव जागोन दे आइ नोङो मा जादों हा नों गाबदों नामा माथो मेगनखौ गाबनाय रखमसो नुदों आं गाबाखैथ' आं आयै मानो गाबनो गाबाखै आं ओहो आइ नों गाबदों नाथाय नों मानि थाखाय गाबदों बुंनाय हा ना नोंखौ रायो हा नोंखौ रायो नामा बिसोरो नोंनि बिहाव बिखुनजोआ नोंखौ रायो नामा बुंनाय रायालै आयै आंखौ जोबोद मोजां मोनो बिसोर जोबोद अनो आंखौथ' आइया मालाबाबो रायफेराखै होनबा नोङो जावायसोजों नांस्लायदों नामा आइ नांस्लायाखै आयै आं जेबो नांस्लायाखै रावजोंबो नांस्लायाखै आरो आं नोंखौ दहायनिफ्रायनो नायगासिनोसो नों मानो मोखां सोम थागासिनो दहायनिफ्रायनो नोंखौ सोरबाफोर मायबा बुंदों नामा बुंनाय रावबो जेबो बुङाखै आयै माने आङो ओरैनो आं गाबोन समफोरनो थांनांसिगोन नालाय बेनिखायनो एसे बोरैबा मोनगासिनो आं गानना थांनो गोसो गैया आयै नोंसोरखौ माथो बुंबावनो आरो आइ हाबा जाबालाय आरो बिदिनोसै आरो जोंफोरनि हिनजावफोरनि लाइफआलाय बिदिनोखा आं हाबाखौनो जानाङामोनलै आं हाबा जाना लानानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावना लादों आयु आइ नों बेफोरबायदि मानो बुंखो जोंबो नोंसोर बायसियानो जादोंमोन आरो फार्स्ट टाइमावलाय ओमफ्राय उनावसो एकजास्ट जालाङो नोंबो एकजास्ट जालांगोन आरो औ आयै आंखौ आइ बिखुनजोआ गाबोन लिंहरदों नाथाय आं गाबोन थांनो गोसो गैया गोसो गैयाबालाय बुंहरदो फन हरबाथाय बुंहरबानो जाबाय आरो आइ आं साननै थाबावनि होननानै माबा बुङो दा बेफोरबायदि बुंबाबो गाज्रिसो मोनगोन ना मायोबा मोना दे आं बुंगोन दे आं रायज्लायगोन दे आइ ओंखामा जाफैदो नों दहायबो जायाखै फैनानै थौ जाहैनि र' दे फै हेल' बिहामजो औ आयै मा खालामदों बिहामजो ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम जाथ'वाखै र' बिहामजो नोङो गाबोन फै दे मा आं गाबोन थांनांगौ आयै आं साननैसो थाबावनो सानदों साननैसो थाबावनो दे नाङा बिहामजो साननैसो थाबावनो नांला गाबोननो फैदो दै आंना सिङा सासोदों मैयानिफ्रायनो आंनोनो खिन्थायाखैसो बिहामजो ओंखामखौनो बोरैबा एसे संथारदों आं खस्थ' मस्थ'यैबाबो फै दे बिहामजो बैसागुआव थांबावनो हागोन दे मा सिं सानाया जालायबाय नोंनिया औहाय बिहामजो आयं नोंसोरो आंखौ मासे अनमारो दखानावबो लाङो सगावबो लाङो बेरायनोबो लाङो नाथाय सनिया आनै आरो आबैया आंखौ बरावबो लांनो नागिरासो गोसोम होननानै थाङा आं नोंजों लांफा आं नोंखौ गोसोम बन्देदि बेफोरबायदिसो बुङोसो बेफोरबायदि बुङो आरो नोंखौ आयं आयु गथ'खौनो बेफोरबायदि बुङो दे बुंबाय थानो हो जेबो नङा दे आयं जोंफोर दङ ना जोंफोर अनो लाइमोन आयंआबो अनो आंबो अनो आरो टिलु आमायाबो अनो थुमफ्रि आबै थाख्ला आबौ ओमफ्राय नोंसा आइ आफायानो अनो थाथो दे बिसोर नोंखौ अनाबाबो जेबो नङा जोंफोर दङ ना आयं आयं बिसोरो आंखौ दा गोसोम बन्दी होनबाबो आं बारा जेबो मोनला सिगांसो गाबोमोन आं उन्दैयाव दाथ' आं उन्दै नंलाना आं गिदिर जाबाय सोरनिबा फन फैदों नोंनियाव सोरनिबा र'नाय रिसिभ खालामनि माथो बिग्रायसो हेलौ मा खालामदों दङ नै दखानाव थांनो नागिरदों र' आयं किसमिसखौ लांनो नागिरदों आं माथो फुंनिफ्राय खबरानो गैया आं सोलाबथाराखै बासा नों गाज्रि मोननाङा दे दिनै न'बो लिरबाय सिथ्लाखौबो लिरदों आं दिनै नंगौ औ दखाननिफ्राय फैनासो आं नोंनो हरखानो नागिरदोंमोन ओमफ्राय दिनैनि खौराङालाय माबायदि मोजाङानो दे मोजाङैनो दंथ'यो नोंलाय आंनाथ' बेसेबा मोजां मानोना आं नोंनि बयफ्रेन्ड आरो नोङो आंनि गार्लफ्रेन्ड नंगौ नामा नङा होमबा नंगौ दे मानो नङा जानो ओमफ्राय आंनि खोथा सानना साना नोङो आंखौ गोसोखाङो ना खाङा खाङो मानो खाङा जानो गोसोखांफ्लांबाय थायो आंथ' जानाय लोंनाय उन्दुनाय माने नोंनि खोथाल' सानग्रा जाबाय प्यार हो गया मुझसे औ प्यार हो गया बहुत ही ज्यादा प्यार हो गया ऐसे ही प्यार करते रहना मुझे औ आं बिदिनो अनबाय थागोन नोंखौ
आं दिनैसो हिन्दी रायज्लायफेरबाय दे बेबो नोंजों जेबो नङा दे जेबो नङा रायज्लायनांगौ गेजेर गेजेर रोंनांगौ हारसा बर' हिन्दी गासैखौबो रोंनांगौलै होमबासो सोरबाफोर रायबाबो बुजि मोननाय बायदि औ नंगौबो दे न' गासिबो रावखौनो रोंजोबनांगौ औ हे गसंनो बाबाय आयं थुदो आलासि आयं आलासि दे होमबाना नोंसोर दखानाव थांग्रो गथ'आ गसंबाय थानो बाबायनो औ दे दायो न'आव थांनानै हरगोन दे आङो औ दे बाय लाभ इउ जा लासै बुंखादों नोङो खोनाजानो गिनानै औ दे होमबालाय ना औ दे न'आव थांनानै फन खालाम दे दे आयं सोर आलासि अबेनि गुवाहाटीनि आलासि आयं नों सिनाय हाया दे थु थांसै बिग्राया आंखौ गोसोथोमारो खोनालै थगायनाय नङा खोना